भिउसनि थाखाय डलारनि थाखाय मा खालामो मिडियाखौ अस्त्र हिसाबै बाहायदों चिरांनि सुरुनिकाटा ओनसोलाव जि जाथाया जाबाय नङा होमबा बे जाथायखौ लानानै किन्तु सान्थालि हारिनि सुबुंफोरा आदिबासि सुबुंफोरा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारफोरा मा खालामदों मिथिबायना ओरैबायदि नेरेटिभ खालामगासिनो जेन दाया माने फरेस्टारफोरनिसो दा बिसोर ससियेल मिडियाखौ अस्त्र हिसाबै बाहायदों दा सबबो माने गासैबो बिसोरनि इनफ्लुएन्सारफोरा जायफोरा भिडिअ क्रिएटर जायफोरा माने पोस्ट लिरो कन्टेन्ट क्रिएटर बिथांमोना मा खालामदों ससियेल मिडियाखौ अस्त्र हिसाबै बाहायनानै खालि माने ओरैबायदि नेरेटिभ खालामगासिनो जे दाया फरेस्टारफोरनि बयबो बुंगासिनो इभेन माने आंखौबो माने भिडिअ लागायनानै आं मोनसे भिडिअ होदोंमोन जे 15 जनल' हमनानै मा जानो आरो हमनांगौ होननानै बे भिडिअखौ क्लिपखौ लानानै बिथांमोना मा बुंगासिनो जेनेबा आं माने उल्टा सिल्टा माने बाथ्रा बुंबाय थादों दाया जेनेबा आं वान साइडेडल' बाथ्रा बुंबाय थादों बेबायदि माने अजद लाबोदों आंनि सायाव दा बिसोरनि इनफ्लुएन्सारफोरा कन्टेन्ट क्रिएटरफोरा मा खालामदों ससियेल मिडियाखौ दिनैनि तारिखआव अस्त्र हिसाबै बाहायदों जोंनि आसामाव थानाय जे सान्थालि हारिफोर आदिबासिफोर बिसोरल' नङा झारखन्डफोरनिफ्रायबो बिसोरनि मानसिफोरा मा खालामदों जायफोरा माने आसामनि बायजोआव खामानि मावहैयो आसामनि तारमाने बिसोरो बिनि उनाव झारखन्ड उरिस्सानिफ्रायबो बिथांमोना दिनै माने मा खालामनो सापर्ट मोनदों आरो बिसोरनि माखासे पर्टेल निउसफोराबो माने चिरां रुनिकाटा ओनसोलाव जानाय जे जाथाय बे जाथायखौ लानानै माने नेरेटिभा ओरैबायदि फरेस्टारफोरनि तारमाने दा बिसोरो माने दिनै सान्थालि हारिनि मानसिफोरा दिनै आदिबासि सुबुंफोरा ससियेल मिडियाखौ माबायदि बाहायनांगौ बेखौ तारमाने बिसोर मिथिदों तारमाने बिसोरनोल' भिडिअ नोंथांमोना जुदि फेसबुक जुदि नायबाय थायो बिसोरनोल' भिडिअ नुबाय थागोन नोंथांमोना तो जोंनि इनफ्लुएन्सारफोरा जोंनि भिडिअ क्रिएटरफोरा कन्टेन्ट क्रिएटरफोरा ससियेल मिडियाखौ माबायदि बाहायनांगौ बेखौ दासिमबो हमनो हायाखै नामा सोंथिया बे जेब्लानोखि मायाबा भाइरेल भिडिअफोर गोसारो अब्ला थाबनो बे भिडिअफोरखौ शेयार खालामो सोरबा भिउसनि थाखाय डलारनि थाखाय मा खालामो बिथांमोना बे भिडिअफोरखौ क्लिपफोरखौ लानानै बायदिसिना बाथ्राफोरखौ बुङो दा दिनै जे जि जाथाया जानानै थांबाय चिरांनि जि रुनिकाटा ओनसोलाव फरेस्ट डिपार्टमेन्टखौ गाग्लोबबाय बिटिसिनि फरेस्ट अफिसखौ गाग्लोबबाय बे फरेस्ट अफिसखौ गाग्लोबनायनि सायाव साबैसे जोंनि बर' क्रिएटरफोरा कन्टेन्ट क्रिएटरफोरा भिडिअ बनायदों बिनि सायाव साबैसेया माने आवाज दिखांदों दा बे सोंथि साबैसेया माने भिडिअ बनायनानै हेगारगासिनो दं बुंगासिनो दं बिसोरनि मानसिफोरा ओरैबायदि माने बुंगासिनो स्टेटमेन्ट होगासिनो मिडियायाव गावसोरनि माने मिडिया पर्टेल दङ बेयाव माने बुंगासिनो जे दाया फरेस्टारफोरनिसो बिसोर लोंनानै जानानै हिन्जावफोरनि पार्स हमैदों हिन्जावफोरखौ साथाम आइजोखौ बुदों तो बेबायदि अजद एलिगेसनखौ होबाय थादों बिसोरो तो जोंनि मानसिफोरा बुजिनांगौ जे ससियेल मिडियाखौ माबायदि बाहायनांगौ माने बुजिनांसिगौ आरो ससियेल मिडियाखौ जोंबो अस्त्र हिसाबै माने हाथियार गावग्रा नङा दै गावग्रा बुङाखै आङो अस्त्र माने जे गावनाय हाथियार माने जे गावग्रा बुस्थु बे नङा ससियेल मिडियाखौ जोङो एज ए वेपन हिसाबै बाहायनो रोंनांगोन जोङो अस्त्र हिसाबै बाहायनो रोंनांगोन जाहाथे जोंनिल' भिडिअफोरा गोसारबाय थायो ससियेल मिडियायाव खालि जोंनिल' भिडिअफोरा गोसारबाय थायो जाहाथे नुनानै बिसोरबो माने माबा जायो तारमाने तो बेखायनो जोंनि मानसिफोरा ससियेल मिडियाखौ बाहायनो रोंनांगौ होननानै आं सानो